गिबियावनो गासै बर' रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय बावहरबाय। आं दायो बुंनो लादों सारा आसाम नाङै लोमसावजानाय दैबानाजों भुगिजानाय गासै रायजो राजानिसिम अन्नानै गावनि जिउखौ बे बुहुमाव जौगासार खालामनो सिनायथि होनो गावनि देहाखौ जोथोन लानो सांग्रां जायो जेन दैबानानिफ्राय खारगयो। आङो दायो सावरायनो लादों मोनसे बाथ्रा, बियो गोबां साननो गोनां। आङो बुंगोन दायो जे जोंनि सारा आसाम नाङै एबा बुहुमनि दाब दाब जायगायाव थानाय बर' इउटुबारफोरनि सोमोन्दै आङो दायो आंनि थौले मेलेमजों बुंनो सानदों। नोंथांमोनखौ जोंनि गासै आइ आफा रायजो राजाया सापर्ट खालामनानै बेसेबांखिनि नोंथांमोनखौ जौगाहोदों, जौगाहोनायनि ओंथियाव जोंनि जायफोर नखरा गोरिब दैबानाजों लोमसाव जानानै गोबां भुगिनांनानै दं बिथांमोनखौ हेफाजाब खालाम। जोंनि बयनिख्रुइबो खमसिन बिबाङानो मदद होनायनि जानगाराव दं। गोबां इउटुबारफोरा, गोबां बर' इउटुबारफ्रा सबसे खम मदद खालामो, साफा सानैयाल' खालामो बुंनो हायो। नाथाय आंनिफ्राय खावलायनाय जे गासै इउटुबारफ्रा दाख्लै आरो बर' इउटुबारनि मिट जानानै थांदों, गोख्रैनो खोनाब्ला मोजां जायो। जोंनि बांसिनै बुंनो थाङोब्ला बिटिआर हालामनि गोबां दाब दाब जायगायाव दै लोमसाव जानानै गोबां बर' फिसाफ्रा, बर' आइ आफामोना भुगिनांनानै दं, आबै आबौमोना भुगिनानै दं। जोङो मोखां बिजाब आरो गोबां मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। बिथांमोनखौ हेफाजाब खालामगोनखौ आं खावलायबाय। आंनि थौले मेलेमजों नोंथांमोननिसिम फिसायै मोनसे एडभाइस हरबाय। गोरोन्थि जादोंब्ला जोबथारनायाव आङो निमाहा बिबाय। जै बर' हारिनि।